जानाय जानाय आरोना गासिखौबो खांखां जानायानो जानाय, दिनैबो ना गाबोनबो बेदर बेफोरबायसा। आंनाबो खुगाया थास' बायदिसो आरोना, माने लुभिया रखम। हाय लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै। आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङानो आरोना, साननैसोआ माने मोजाङानो दंथ'यो लोगोफोर। ओमफ्राय उनावसो मा जायो मिथिला आरोना। माने सानथाम सानब्रैसो जाबाय आं बिराद मोजां मोननाया लोगोफोर देहाखौ। ओमफ्राय लासैनो मोजाङै हामलांबाथ' हामगौ र' लोगोफोरना। माने दैज्लां बोथोरावबो सफैथारबाय लोगोफोर, नै अखायाबो हागासिनो आरोना, अखाया खेख्रेब खाख्राब हागासिनो। ओमफ्राय जोंहा माने माइ गायनांगौ जाथारबाय आरोना लोगोफोर, खोथियाबो जौबाय। बेनिफ्राय दैज्लां बोथोराबो खाथि खाथि मोनफैबाय नालाय लोगोफोर, देहा सोलेरखौबो माने एसे गोरा खालामाबालाय बहाथो जाबावनो, नङा होमबा? गायनांगौ फुनांगौ। ओमफ्राय लोगोफोर, आङो दिनै माने फुङावनो दुगैस्रां लोबस्रां स्र' आरोना। ओमफ्राय फिसालाखौ उन्दैखौ माने बिबै लानाव लांदो बिफाया मोसौ हैनाय फाजिनो। ओमफ्राय आं बेयावनो आथुर आथुर मावबाय दांबाय सुबाय। अखा बोथोरबालाय बहाथो गनोना, जि जोम एसे सुस्र' सुस्रा सुनानै लाबाय गांनैसो। ओमफ्राय दाउ माखाखौ नायनानै लोगोफोर, अखा हानाय लोगो लोगो माबायदि ज' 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 जमा जमा दङ आरोना। दाउआ लोगोफोर बियो आदिसोमोन आंना, बिजावजालिनि लाबोनाय। ओमफ्राय जि मोजां मोजां स्र' स्र' दंथ'यो आरो दासान्दि माने इसोरनि अननायाव। थ' लोगोफोर, भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामलांसै। खांख्राइ लोगोफोर, खांख्राइया नै बोराया हराव हमना लायदोंमोन आरो लोगोफोर। नै गावसोरनि बै दंग' जावनायावहाय माने मोनसोगारदोंनो आरो ना। बुहुत मानसियानो माने नागिरदों जाहैबाय खांख्राइखौ। ओमफ्राय जोंहानि बोराया लास्टआव नागिरदों नालाय बेखिनिल' मोनदों आरो ना लोगोफोर। थैयो थेवब्लाबो खांख्राइखौलाय बेसेथो जानो, नङा होमबा लोगोफोर? खांख्राइफोरखौ आरो बांद्राय जानोबो हाया, उदैफोरा गाज्रि जायो। ओमफ्राय लोगोसे आरो खांख्राइखौ बांद्राय मोजां मोनखाया लोगोफोर खांख्राइखौ जानो। ओमफ्राय बाथोनावबाथाय एसे मोजां मोनो आरोना। ओमफ्राय ओरैनो माने जेब जेब सामब्राम होनानै थाव बानलु गोसा होनानै एवब्लाबो माने आंगायनाय मोनसोगारो आं। माबा खांख्राइखौ मेलेमखौनो बिराद आंगायनाय मोनो आं। ओमफ्राय सायनानै लाग्रोनोसै र' लोगोफोर। लोगोफोर नै ओमफ्राय भल लकेलजों ना लकेलजों दिनै ओरैबायसा टेस्टि संगोन आरोना। ओमफ्राय बे भलखौबो माने बोराया खावनानैसो लाबोदो आरो लोगोफोर। एखमब्ला बोरायाबो सिखाव स्रोम स्रोमै आंनाबो। मानो होनबा लोगोफोर, बे भलखौ खावनायनि जाहोनानो जाहैबाय फंबाया बै आं जे नोंथांमोननो जोगोनार फिथाइ बिराद थायनाय होदोंमोन ना भिडिअआव, बेयाव माने आङो भलबो देखायदोंमोन ना लोगोफोर। बे भलखौहाय माने सोङा मुवा खाना लाबोदोनो जाहैबाय। नै फंबाय गायनायखौ बिदाया मोनजाखायो ओरै होननानै खाना लाबोदोंनो जाहैबाय। खावनायानो होनजासिगोन आरोना लोगोफोर, फंबायनाव सोङासै नालाय खावनानै लाबोदो होननांसिगोन आरोना। ओमफ्राय आङो सायनानै लाग्रोनोसै ओरै लोगोफोर, सायनानै लाग्रोनोसै। ओमफ्राय ओरैबायसा गोथाव सङो दिनैयो ना लकेलजों सेननि नाजों, बोराय सानाय सेननि ना लकेल, फिथिख्रि फिसा, बोथिया फिसा, सान्दा फिसा। सान्दा फिसा। आब'बो दंफैयो नै। मा बाथामना नायगासिनो नोङो? सिनेमा नायदां। सिनेमा इनेट नाङियाव। नाङाबाबो नायदो। अखा बोथोरनि बेफोरबायसा सिनेमा गुदुं गुदुं नायना थानो मोनबा मोजां आरो मोनो। लाबोबायसो फुङावनो नै। नोंनि लानायखौ देखाया आङो एसे फुङाव फुं फुङाव फुरा फुरि रेडि जालायबायहाय लोगोफोर। नै आंहा संनाय खावनाया। ओमफ्राय नै लोगोफोर, बोराया सेन साहैदोंमोन आरो मैयायो। ओमफ्राय नै बाथिसे ज्राम नांथारदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिदि ना फिसाफोरखौसो बांसिन गोथाव मोनजायो आं लोगोफोर ना गिदिरनिख्रुइ। ओमफ्राय ना फिसाखौ आङो दिनैयो ओरैबायसा गोथाव संगोन ना, भहलजों संगोन लोगोफोर। नै भलखौबो आङो सायना लाखाजोब्बाय। भलाबो न'निनो लकेल लोगोफोर। ओमफ्राय बेखौनो आं खावनाय होननानै खोन्थाबाय आरोना नोंथांमोननो। ओमफ्राय सारायाबो दुंबाय नै लोगोफोर। नाखौ जि मोजां एवस्रोनानै लाखाबाय आं लोगोफोर। ओमफ्राय नाखौ खावसे फिसालानोबो एवबाय, मानो होनबाथाय फिसालाया बहल जायाबो जानो हागौ। ओंखायनो माने फ्राय खालामना दोनहरबाय आरो फिसालानि थाखाय। फिसालाफोरखौलाय माथो बुंनो आरोना लोगोफोर, सानफ्रामबो ओंख्रि बासिनायनि दावरावल'। ओंखायनो नाखौ एवना दोनखाबाय। ओमफ्राय बहलखौबो एसे होना हरबाय, मस्ला मस्लि हाइजें माबा माबि देनानै हरबाय आङो, बानलु बानला। ओमफ्राय खोबाबबाय थानोसै दायो, जि दै गखायो बहला। मोनबायबो आरो लोगोफोर नै ओंख्रिया जि मोदोमफ्रु मोदोमलायबाय आरोना जोसानो। ओमफ्राय ना लकेलजों ओमफ्राय बहल लकेलजों ओरैबायसा गोथाव। नायाबो नै समायनाथार, बोथिया लगाय, सान्दा लगाय, गोरि लगाय, सें लगाय, ओरैबायसा गोथाव संखाबायहाय आं लोगोफोर। नै लकेल लकेल ओंख्रि लोगोफोर, मोनबायबो। ओमफ्राय नै बिथिंजाय गाइखेरखौ एसे फुदुंनानै लाबाय आङो। साहा लोंबा लोंसिगोन, लोङाबा थासिगोन। ओमफ्राय आरो ओंख्रिखौ मोनखांनाय लोगो लोगोनो मैथाजों खांख्राइ आरोना लोगोफोर। नै। मैथाखौ माने न'नि दासो खाना लाबोदों मुथासे आङो। खांख्राइ गोजा एवनो बादों आं लोगोफोर। नै खांख्राइयाबो बांद्राय नङा, माबबाल'मोन लोगोफोर। दहायनो आं नोंथांमोन देखायखादोंमोन, माबबामोन ना माब्रैमोनथाय बावगलायलांबाय नै आंना। बेनिफ्राय मैथाजों जेब जेब संनोसै आरो बेखौनो ना बाथोन बायदि। खांख्राइखौ एसे फिदिंदबना लाबाय आं लोगोफोर थावजों, ओमफ्राय मैथाखौ गारसनना होलाबायनोसै। मैथाखौबो हादबलायासै आं लोगोफोर, मैथा गोरलै नालाय गेब्लेगोन खोमा होननानैनो एसेबो हादबलायासै आंहानो, गांलाब गांथाबैनो हरलायलांबाय। खांख्राइजों मैथा बाथोनाबो मोनबाय आंना लोगोफोर। ओमफ्राय आङो एसे एवस्रोनानै दै होनानै फोमोनफिनदो आरोना लोगोफोर, नङाब्लाबो जानो बोरैबा मोनोना, मोना मोना सानबाय थायो गोसो सिङाव। माने खांख्राइखौबो ओरैनो फ्राय एवनानै जानो बायो, ओंखायनो माने आङो दै एसे होनानै फोमोनबाय लोगोफोर। नै जि मोदोमफ्रु मोदोमखाबाय आरोना। खांख्राइयाबो एसेल'मोन लोगोफोर, नै ओंखायनो मैथाखौबो एसेल' खाना होबाय आरो, थोगोन मेरला बेनोसो, दानो जाख'नो हानाय नङा। ओंख्रि ओंखामफोरा मोनजोब्बायहाय लोगोफोर, गासिबो रेडि जाजोब्बाय। नाथाय बोरायासो फैयाखै आरो दाबो ना फोथारावनो दंहैयो। ओमफ्राय आङो दसे माने एसे गरमस्रो जालायदों आरोना लोगोफोर, बोथोरा जेलावना होखांनायखाय एसे गरमस्रो मोनदों आरोना। ओमफ्राय देहाखौबो माने बांद्राय मोजां मोनाखै नालाय, एसे फेनफोराव थान्दा थान्दा नै इफोरबायसा माने माबाखौ आरोना, खर'खौ एसे फेनफोराव थाबाथाय मोजां मोनो आरो। ओमफ्राय दाबो माने क्लियार हामाखै लोगोफोर, ओमफ्राय लोमजानायानो हामस्लाबनो मोनाखै आरो। सबखौबो माने जानाय जानाय आरोना, गासिखौबो खां खां जानायानो जानाय। दिनैबो ना, गाबोनबो बेदर बेफोरबायसा आरो। दिनैथ' आरो मैथाजों खांख्राइबो जाबावलायनोसै आं लोगोफोर, गोखै गोलाबो। ओमफ्राय जायालासिनोबो थानो हाया, खुगायाबो माबा लुभियासो, माने खुदैयासो स्रा गखायो आरोना। ओमफ्राय हारसिं बोरायनोबो मा होननानै संना होनो, ओंखायनो माने जाफानाय जायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय साहाफोरखौबो, गाइखेर साहाफोरखौ माने गेस्ट्रिक जादों ओरै होननानै लोङालासिनो थाफ्लायो मिसाखौनो। ओमफ्राय बेलासिफोराव स्राय लोंगारगारोहाय लोगोफोर। आंनाबो खुगाया थास' बायदिसो आरोना, माने लुभिया रखमसो। ओंखायनो माने बेमारफोराबो हामनो रोङा आरोना, बासिया नालाय खुगा, बासिया नालाय बेमार आजारफोराबो हामनो रोङा। ओमफ्राय लोगोफोर, बेयावनो मैयानि ना मोननायनि सोमोन्दै खायसे खायसे माने आगैमोना आदामोना सोंहरदों आरोना लोगोफोर, खाथि खाला जाम्फै दं नामा, ओमफ्राय फोथार खाथि नामा ओरै होनना सोंदों आरोना लोगोफोर। इनिफ्रायो जोंनिया खाथि खाला फोथार खाथिबो नङा, इनिफ्राय फख्रि दं आरोना, गेदेर गेदेर फख्रि दङ। ओमफ्राय इफोरनिसो दावबोयो ना मायोथाय, जायखिजाया थांनाय बोसोरफोराव मोनाखैमोन, देग्लाय बोसोरफोराव बेफोरबायसा सिथ्लायावनो दावबोदो आरोना लोगोफोर। इनिफ्राय आरो खायसे खायसे बुंहरदों आरो, नोंसोरनाव बेसे एसेबां ना दङो, नानि माबासो खोमा, जायगासो खोमा ओरै होनदों आरोना। ओमफ्राय खायसे बुंदों आरोना, बबेनिफ्राय दावबोखो एसे मोजां मोजां ना ओरै होननानै, मोजां मोजां कमेन्ट आरोना नोंथांमोननि। ओमफ्राय नोंथांमोननि कमेन्टनि माबाखौ नुनानै, कमेन्टखौ नुनानै बिराद गोसोखौ माने गोजोननायबो मोनदों आरोना, लोगोसे बिराद मोजांबो मोनदों। मानो होनबाथाय ना खावैया जोंनिया खाथि खाला माने फख्रि गिदिर गिदिर दङ, बे फख्रिनिफ्रायनो दावबोयो जानांगौ आरोना। ओमफ्राय फैयै फैयै फैनानै लामाफोराव मोनो, फख्रिनि खाथि खाला माने मोना मोना आरो, फख्रिनि खाथि खाला मोना। ओमफ्राय फैयै फैयै फैनानै लामाफोराव मोनो, ओमफ्राय सोरनिबा सिथ्ला, सोरनिबा माबा इफोरबायसायाव माने दावखांबोयो आरोना। खावैनानै गियानाथ' आरो लाजाखाया आरोना। गोदो माने लेखायावसो फरायनो मोनबोदोंमोनहाय जोङो, दानि जुगाव गैला खोमाहाय लोगोफोर बिदि लेखाया। ना खावैजों मोसाजों माने कम्पिटिसन आरोना, कम्पिटिसन खालामनायाव मा होनो, ना खावैयासो माने देरहायो जाहैबाय, ओमफ्राय मोसाया जेनलायबावोसो। गोदो माने फरायनो मोन्दोंमोन ना, इंलिसमोन ना बर'मोनमोनथाय बेखौबो गोसोआव गैला आं। जायखिजाया सल'बाथा आरोना, सल'बाथा बेबो मोनसे। इनिफ्राय ना खावैया देरहायो आरोना। ना खावैया ओरैनोब्लाबो बोरि गोरानावबाबो दावै दावै माने जेराव मेरावनो थांगोन आरोना, जायनि जेराव मेरावनो माने बोरिफोरावनो थांलाबायनानै दावखो दावखो थाङो आरोना लोगोफोर। ओंखायनो माने ना खावैया देरहाखागोन ना, नङा होमबा लोगोफोर?